बिनि थाखायनो जुदि दिनैनि दिनाव आरोबाव बै मुसा फैबावनांगौ जायोब्ला बैबायदि मुसाया जुदि जोङो जायगा लाबावनांगौ जायोब्ला जोंहा बिपद दं। बिनि थाखायनो जुदि दिनैनि दिनाव आरोबाव बै मुसा फैबावनांगौ जायोब्ला बैबायदि मुसाया जुदि जोङो जायगा लाबावनांगौ जायोब्ला जोंहा बिपद दं। गतिके जों साइड जाथ'नानैब्लाबो जों खायदा खुयदा खालामनानैबाबो बे मुसाखौ होखारफिननायनि प्लेनिंखौ खालामनांगोन होननानै दिनैनि रायजो राजाफोर दं साननानै लादों आरोखि। बेथ' एकदमबारे 100% सैथो लाथिख' जागोन होननानै। मानो होनना बुङोब्ला टाइगार इज बेक होनना बुङाखै होनबा बिसोरो मुसाया फैफिनगासिनो दं। नों मोनसे नाय हाग्रायाव जेब्ला मुसाया जेराव जायगायाव माने मुसा गैया बे मुसा गैयि जायगायाव बिराद ग्रोम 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 मैसो माने माबा हाग्रानि जुनारफ्रा ज' जानानै थायो। जै मुसा फैबाय खारसारजोबनोसै। बेयाव मै मासेबो थाला। बे खारन मुसाखौ बयबो गियो। बेनि आखला मोजां नङा। बे जाख्रबजोबो। बिनि थाखायनो जुदि दिनैनि दिनाव आरोबाव बै मुसा फैबावनांगौ जायोब्ला बैबायदि मुसाया जुदि जोङो जायगा लाबावनांगौ जायोब्ला जोंहा बिपद दं। गतिके जों साइड जाथ'नानैब्लाबो जों खायदा खुयदा खालामनानैबाबो बे मुसाखौ होखारफिननायनि प्लेनिंखौ खालामनांगोन होननानै दिनैनि रायजो राजाफोर दं साननानै लादों आरोखि। माब्लाबाबो बे मुसाखौ जोङो बेयाव जायगा होनाङा आरो बे मुसाखौ जायगा होयोब्ला जोंहा निस्थार मोननाय नङा। जों माफा जाख्रब जाजोबगोन होननानै बे बुस्थुआ हाग्रायाव मोनसे फर्मुला दंखायो। बे बुस्थुआबो जोंनाव फैगोन आरोखि। बिनि थाखायनो जुदि दिनैनि दिनाव आरोबाव बै मुसा फैबावनांगौ जायोब्ला बैबायदि मुसाया जुदि जोङो जायगा लाबावनांगौ जायोब्ला जोंहा बिपद दं। बिनि थाखायनो जुदि दिनैनि दिनाव आरोबाव बै मुसा फैबावनांगौ जायोब्ला बैबायदि मुसाया जुदि जोङो जायगा लाबावनांगौ जायोब्ला जोंहा बिपद दं। गतिके जों साइड जाथ'नानैब्लाबो जों खायदा खुयदा खालामनानैबाबो बे मुसाखौ होखारफिननायनि प्लेनिंखौ खालामनांगोन होननानै दिनैनि रायजो राजाफोर दं साननानै लादों आरोखि। बेथ' एकदमबारे 100% सैथो लाथिख' जागोन होननानै। मानो होनना बुङोब्ला टाइगार इज बेक होनना बुङाखै होनबा बिसोरो मुसाया फैफिनगासिनो दं। नों मोनसे नाय हाग्रायाव जेब्ला मुसाया जेराव जायगायाव माने मुसा गैया बे मुसा गैयि जायगायाव बिराद ग्रोम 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 मैसो माने माबा हाग्रानि जुनारफ्रा ज' जानानै थायो। जै मुसा फैबाय खारसारजोबनोसै। बेयाव मै मासेबो थाला। बे खारन मुसाखौ बयबो गियो। बेनि आखला मोजां नङा। बे जाख्रबजोबो। बिनि थाखायनो जुदि दिनैनि दिनाव आरोबाव बै मुसा फैबावनांगौ जायोब्ला बैबायदि मुसाया जुदि जोङो जायगा लाबावनांगौ जायोब्ला जोंहा बिपद दं। गतिके जों साइड जाथ'नानैब्लाबो जों खायदा खुयदा खालामनानैबाबो बे मुसाखौ होखारफिननायनि प्लेनिंखौ खालामनांगोन होननानै दिनैनि रायजो राजाफोर दं साननानै लादों आरोखि। माब्लाबाबो बे मुसाखौ जोङो बेयाव जायगा होनाङा आरो बे मुसाखौ जायगा होयोब्ला जोंहा निस्थार मोननाय नङा। जों माफा जाख्रब जाजोबगोन होननानै बे बुस्थुआ हाग्रायाव मोनसे फर्मुला दंखायो। बे बुस्थुआबो जोंनाव फैगोन आरोखि।